Hello guys, logofer. Ani channel naigiri logofer gaसिबो अन्नानै सिनाय जासिहरनाय थाबाय आसा खालामबाय आंनि ब्लगखौ नायगोन होननानै दिनैहाय आं दंफैयो माहामैयाव आरोना लोगोफोर दिनै आं माहामैयाव दंफैयो दा जों शुटिंनि थाखाय जों माहामैयाव फैलायबाय आरोना लोगोफोर बिदिबा नायलांदोलाय आरोना आंनि ब्लगखौ लोगोफ्रा नै जोंना सफैजोब्बायानो एकदम सुट बुट गाननानै आइरेस आइसोर मेगनाव बार हाबो नालाय ओंखायनो नोंहालाय ससमा हमना फैनायामोन सुग्रां गाना बिरबोसोमोन थाबोबा गैलामोनलै मिथिगोरान सुटानो केन्सेल जाबायमोन ना होमबा मिउजिक भिडिअनि थाखाय जों फैलायबाय आरोना लोगोफोर दिनै बिस्थिबार बाराय दिनै फुजा होग्राफोर फैदों आरोना साफा सानै बेरायग्राफोर दंफैयो जा नै लोगोसे नै जोंना मन्दिरफोर दं जों सुट लानोसै आरोना लोगोफोर बेयावनो Mani tuh ada. Ini ontel lah. Ontel apa ya? Jisnya. Gue juga. Yo, kakak mai. Kakak lang mai. Papun deh lah. Gimana? Seligasnya syuting aja nggak. आरो लोगोसे दिनै बिस्थिबार नालाय दिनै फुजाबो होदों आरोना ओइयाव फुजा होगासिनो दं एक्टर जानो मोननानै माबायदि मोनदों लोगोफोर जोंना सुटआ मोनसेया जोब्बाय आरोना ओमफ्राय दा जोङो मानसि खांनानै दंबावो दा एक्टरजों आरो साइड डान्सार दं दा नुनांसिगोन माने साइड डान्सारनिखौ रावबो मबाइल हमनानै होग्रा गैया नालाय नुनाय नंला आरो लोगोफ्रा ब्लगाव अब्लाबो जों दा माहामैनि हाजोआव दं आरोना लोगोफोर एसे नायदोलाय अननानै लोगोफ्रा ना मा होनो नोंसोर नायाबानो सोर नायबावनो लोगोफोर एसे नायनानै सापर्ट बानायदो भिउसफोरखौबो गुरलां गुरथाब जाहोदो जि मोजां जायगा दं लोगोफोर आं बेरायनाय जानाय नङा आरोना मोनसे शुटनि थाखायसो फैदों नालाय लोगोफोर बे शुटिंनि थाखायसो फैदों नालाय बेनिखायनो आं बेरायनो जानाय नङा आरोना ओमफ्राय जा हायो आं भिडिअखौ लागोन ओमफ्राय लानानै देखायगोन आरोना लोगोफोर आं भिडिअखौ जा हायो आं लागोन आरोना ब्लगखौ ओमफ्राय लोगोफ्रा आसा थानोबो हागौ आरोना आं माखासे देखायजोबनो हायाबो जानो हागौ आरोना लोगोफोर बेनि थाखाय आं सिगाङावनो बुंनानै होखाबाय आरोना आं दा ओमफ्राय जाया लानो हायो आं बेखौ लाबाय आरोना नैजाबो दं आरोना मोनसे नैजाबो दं मोनसे बेयाव मोनसे बै गोजौआव मोनसे दं बेखौ लानाय जायासै ओमफ्राय आरो बाखिखौ आं लानो मोनाखै दाबो फिसा आं लालांगोन आरोना लोगोफोर ज' नायलांबाय थाबानो जाबाय आरोना नै दा जोङो शुट लानानै जों लागासिनो दं आरोना जोंनो मोनसे माबा फैबाय आरोना दिनै फुजा होग्राफोर फैदों आरोना लोगोफोर इलाय फुजा होग्राफोर फैदों ओमफ्राय फुजा होखांबाय आरोना थांबायानो बिसोरो जायगाफ्रा नै दिनै फुजा होफैदों आरोना नैबेयाव फुजा होदों आरोना आरो हाबाबो होयो आरोना लोगोफोर बेयावनो ओमफ्राय नै फट' बिबारा लोगोसे बेयावनो दं आरोना नै जि मोजां जानानै दं फट' बिबारा जि मोजांखा गुवारथार आरोना लोगोफोर फट' बिबारा नै फुख्रिया गोथौथार खोमा आरोना जोंबो मिन्थिया फुख्रिया गोथौ जागोन जोंनाथ' आं दा नै बेरायफैबाय एसे नायफैबाय बेयाव मानसि थायो फुजारि थायो ओमफ्राय नै मन्दिरा
मन्दिरा मोजाङानो आरोना लोगोफोर मन्दिरा एसे मोजांखा गाखोलांबाय थांबाय आं हाबला आरोना लोगोफोर सिङाव आंनि भिडिअआ बेखिनियानोमोन आरोना ब्लगा जाय नायनानै मोजां मोनदों आंनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय जाय नायनानै मोजां मोनाखै आं बेनि थाखाय दुखु थाबाय आरोना लोगोफोर मा खालामबावनो ना जेबोखौनो रोंखाथारा जेबो कन्टेन्ट गैखाथारा नालाय आंनि ब्लगा बेनोसै आरो लोगोफोर जानला मोनला जाबाय दिनैनि थाखाय गाज्रि दा मोनसै आरो आंनि रायलायनायफ्राबो बारा मोजां जायासै बेनि थाखाय आं गासिबखौबो निमाहा बिग्रोनो थाबाय बेखिनियानोमोन आंनि ब्लगा जानला मोनला जाबाय नायलांनो गोसोबा नायलांनो हाबाय थागोन